खुलुमबाय सनाफोरखौ आंनि बड' गोदान चेनेलाव आरो बिग बयस आरो नाफाथिखौबो खुलुमनाय थाबाय। दिनै आं बिसोरखौ आरोबाव फिन लाबोबावनाय जाबाय। दिनै जोङो जानुवारिनि रिहार्सल खालामनो नागिरदों। क्या रिहार्सल करेगा रे बाबा, मेरे को तो नहीं आता रे बाबा। खुलुमबाय, आंनि मुङा फान्थावस्रि नाफाथि। आरे र' फान्थावस्रि सना, नोंखौ इन्ट्र' होनो होआखैना, मेथाइसो खननो होहांदो। सरि, गलतिसे मिस्टेक जाबाय। आं मेथाइ रोजाबनो रोङाहाय बारनि, आङो मोसानोसो रोङो। दिल का दरिया बेहि ही गया। बाबा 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 रोङासो होनदों माने बया मोजां। एबार नाफाथि मेमा खननांगोन। आबार खन नाफाथि मेमा। र'हाय बारनि लाजियो होनबाबो ब्रा ब्रा थिनबाय थायो बारनि, खनना होगोनसैहां। समायना समायना सेंग्राफोरा आंखौ नुब्लाथाय फाथि जायो हायादा। फाग्लि नङालै नाफाथि सना, फाग्ला जायो फाग्ला। सरि, आं रोंखाया होनबायना रावखौ दहायनो होनदां। थै, नोंसोरजों मा जाबावगोनलै। आंनो तामा मोजां मोनसे सायरि मारिना होनोसैलै र'खरा। खोनासं नोंसोरो। बुहुमा गिदिर थिग बेबायदिनो नाफाथि मेमनि अननायाबो गिदिर गिदिर। बरिया। बाय सनाफोर, भिडिअखौ मोजां नुदोंबा बड' गोदाननिखौ साबसक्राइब खालामना होलांदे सनाफोर।